खुलुमबाय हेलो एवरीवन वेलकम बैक टू माय चैनल सानदुङा दिनैबो बिराद थिंखानाय ओमफ्राय आं दासो बाजार थांनो ओंखारदों लोगोफोर सानजौगुलायबाय माने बेंकआव मोनसे फिसा खामानि दंमोन नालाय थ' बेंकआव थांखानांगौ हिसाबै आं बेंकनि टाइमखौ नेबाय आरो ओंखायनो एसे सानजौबाय थ' मा खालामनाय जायो नोंथांमोनजों शेयार खालामनो नाजानोसैलाय दिनैबो दा नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला अननानै जोबजासिम नायलांदो थ' बिदिब्ला डेन्जार सानदुं लोगोफोर आयौ थासार गरमखा दिनैबो सासे लोगोनाव थालिर फस्ला जानो लुबैनानै लांफैग्रोबाय आं लोगोखौ दानहोनानै आरोना जायैयाबो गोबावसैमोन नालाय थ' बेखायनो आरो लाखाबाय नै थालिर फस्ला जानायाथ' लादायजों जानो सानदोंमोन लोगोफोर दा लादायखौ मोनोना मोना बाजाराव सानजौबायबो नङाबाथ' दा बौ बाजारखौसो नेनांसिगोन बेलासियाव दुइ केजि खुसेर बिदै लोंनानैसो एसे थान्दा मोनबाय देहाखौ नङाबाथ' गरमा बाब्रे बाब दा होनसै लेरायलायनाय मोनबाय सानदुङावनो बेंकआवबो थांखांबाय ओमफ्राय बाजाराव लादायखौ नागिरदोंमोन मोनाखसै आरोखि आङो दा बेलासियावसो नायनांसिगोन बौ बाजाराव लामायाव मेंनानै खुसेर बिदै लोंलायथारबाय आङो गरमबाबो जानायखौ गारा लोगोफोर अमा हांलायबावबाय आरोना अमा हांनाय जानो लुबैनानै जायैया गोबावसैमोन नालाय थ' बेखायनो आरो ना गोरान एवनाय ना गोरान न'नि फोरला अमा हांनाय मथा सिखारदो मथा गेन्द्रा बेलासिलायबाय मा खालामनानै थानो होननानै लादायबोथ' नागिरहैनांगौ बौ बाजाराव थ' बेखायनो ओंखारबोखाबाय आङो ओमफ्राय न' खाथिनि मादैमोनहा एम्फौ फिदोंमोन नालाय थ' बेखौ नायबाय आरोखि आङो एसे न' सिङाव खोमसिनो देरबाय एम्फौआ देरनाया इन्दि बिलाइ होथारदों आरोना बिसोरो खस्थ' जाथारो माथो इन्दि बिलाइखौनो मोननो थांनो नागिरा बेसेबां मादै माबा 120 दे हरदो होमबालाय जा दाम जाबायना एम्फौआ दहाय आं एक्चुअली लादायसो नागिरदोंमोन थालिर फस्लाजों जानो होननानै थालिर फस्ला सायलायलायनानै दोनदोंमोन मुझे जो चाहिए था वो तो मुझे नहीं मिला मैंने सिर्फ वर्म ही खरीद लिया वैसे भी वो भी मेरी फेवरेट है थाङै थुङै एम्फौखौनो लामारनांबाय लादायखौ मोनमारासै आरोना आनलाखि आं लादायजों थालिर फस्लाजों बिराद जानो लुबैदोंमोन गैया दिनैनि दिनाव आं लादायखौ नागिरबाबो मोनमारासै गखाया आंजों र' जाफिनखाथारगोन आं थ' आं एम्फौखौनो लाबोबाय आरोना लोगोफोर लामायाव लोगो मोनबाथाय लामाखौनो हगारनो नागिरा आंखौ बिसोरो माथाम माब्रैसो दङ ओमफ्राय बेहा हारसिंमोन आरोना दिनै ओमफ्राय बेहा साबसिन मोनजाबाय दिनै बाखि गैयामोन बहा थाङा देवानि मारि गैयामोनथाय बेहा हारसिङै मोनजाजोब्बाय एग्जाम जागासिनो बिसिना फार्स्ट टार्म मैया सानसे दाख्लैसो मोनसे साबजेक्ट जोबदों गाबोन मा दं बाबा दे फरायदो पएमा मोनथाम गोजोंनो मोनथामखौबो हाजोबखानांगोन नङाबा जारला जागोन अबे मोनसेया फैयो फरायनायानो बिसिनायावसो फरायखायो एखमबा टेबोल एखमबा बिसिना जारलासो एम्फौखौ एवथारग्रोनानै लाबाय बिनिफ्राय सुनानै बसनसै आरो बस'खांनानै सुखांनानै होसनबाय आरो लोगोफोर थाव एसे होनानै ओमफ्राय दा दसे थानानै थालिर फस्लाखौ होनोसै
सोरबा जाफेरबायमोन नामा लोगोफोर थालिर फस्लाजों एम्फौजों? एक्चुअलि थालिर फस्लाखौथ' लादाइजों जानो होननानैसो लायदोंमोन सासे लोगोनाव, बाट सानसे क'क्राझाराव दहाय नागिरबाय, सानसुआवबो गैया आरो दा बेलासियावबो गोसो मोनस्रा बौ बाजाराव थांबाय, गैया। थाङै थुङै एम्फौजोंनो जानायसै माबायदि जायो। जाखांखाबाय, आं गोथाव मोनदोंमोन खनसे। थ' बेनोसै लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ। बाय बाय, गुड नाइट।